सनापुर बड' गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, सिमेन्ट प्राइमारि बर' थुनलाइ आफाद, सोनाब सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफाद, सिमेन्ट आन्चलिक कमिटि दुलाराय बर' आइजो अनसाइ आफाद, लोगोसेयै बोखावजायै लखिमपुर जिल्ला बारग' BLT अनसाइ आफाद आरो सारेन्डार NDFB वेलफेयार एस'सिएशन जथायै बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि मोनसे हाबाफारि हिसाबै बेवहाय जोङो खाम दामनाय आरो सिफुं सुनाय हाबाफारिनि बेसेन नाङै मावबादा जों दिनै बेखेवदों। बेवहाय जोंना मोनसेल' थांखिया बे जिहेतु हारि मोनसेया थांनानै थानांगौ जायोब्ला जोंना हारिमुवा थांनानै थानांगोन आरो बे हारिमुखौ फोथांनानै लाखिनांगौब्ला दानि गोदान जोलै एबा लाइमोनफोरखौ जोङो हारिमुनि सोमोन्दै बेखेवनानै बुजायनांगोन। लोगोसे आरोबाव जोंनि जा दामजुफोर दं दामजुफोरखौ जोङो दामनो फोरोंनांगोन आरो बेबायदिनो जोङो बेखौ नोजोर बोनानैनो बे समाव बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा बेवहाय थोंजोङै बुंनो थाङोब्ला सिमेन्ट ओनसोलनि बे सानजारि नोगोर ओनसोलनि समखं पन्सायतआव थानाय बर' गामिफोरनि लाइमोनफ्रा बेयाव दामनो सोलोंगोन। फ्राय 30सासो दासिम खौरां होदों, फैनो बाथ्रा खोथा होदों। दा बेबायदि हिसाबै उननि समफोराव आरोबाव बारायनायनि मोनसे जोंहा मिजिं दं आरो जोंनि जा फोरोंगिरि बिथां बे फोरोंगिरि बिथाङा गोबाव समसिम बे खाम दामनायजों आरो सिफुं सुनायजों बिथांमोना बेजोंनो नांथाबनानै दंगासिनो। सानजारि नोगोर जा हारिमु आफाद आरो बे हारिमु आफादाव जोंहा मोनसे कृष्टि आफाद दं आरो बे कृष्टिखौ स्पेसियेलि खाम दामनाय आरो सिफुं सुनायखौ बिथांमोनानो दासिम दैदेनगासिनो दं। गुबुन गुबुन ओनसोलफ्रावबो जिहेतु बिथांमोना प्रग्राम गानानै फैबाय, बेनिखायनो जोङो आसा खालामदों गावनिनो असे हिसाबै गावनिनो मानसि हिसाबै जों बेखौ बुजियैखौ बुजिहोनो हागोन, जोङो बेखौ मोनसे फोथायनाय दं। आरो बर'नि जा हारिमु बे हारिमुवा मोनसे गाब गोनां हारिमु होननानै जों साननानै लायो। मानोना बेवहाय मिथिंगाजों गासैबो गोरोबफानानै जों बेखौ बानायनानै लानाय, गोदोनिफ्राय सोलिबोबाय थानाय आजै आजौ समनिफ्राय। बेखायनो आं सान्दों जोंनि हारिमुवा अराय सम थांनानै थागोन आरो बेखौ फोथांनांगौ दायथ'आ जोंनि दानि लाइमोनफोरनि बिबान आरो बेखौ लामा दिन्थिनांगौआ बर'नि माहारियारि आफादफोरनि बिबानगिरिफोरनि बिबान होननानै आं सानो। बेनिखायनो दिनै बर'नि माहारियारि आफादफोरनि जा बिबानगिरि बिथांमोना सावरायलायनानै जों बेखौ बे हाबाफारिखौ लादों आरो जोंहा आरोबाव जों हारिमुखौ फोथांनो थाखाय बैसागुनि मोनसे जोंहा मिजिं दं आरो जोंनि जा फोरोंगिरि बिथां बे फोरोंगिरि बिथाङा गोबाव समसिम बे खाम दामनायजों आरो सिफुं सुनायजों बिथांमोना बेजोंनो नांथाबनानै दंगासिनो। सानजारि नोगोर जा हारिमु आफाद आरो बे हारिमु आफादाव जोंहा मोनसे कृष्टि आफाद दं आरो बे कृष्टिखौ स्पेसियेलि खाम दामनाय आरो सिफुं सुनायखौ बिथांमोनानो दासिम दैदेनगासिनो दं। गुबुन गुबुन ओनसोलफ्रावबो जिहेतु बिथांमोना प्रग्राम गानानै फैबाय, बेनिखायनो जोङो आसा खालामदों गावनिनो असे हिसाबै गावनिनो मानसि हिसाबै जों बेखौ बुजियैखौ बुजिहोनो हागोन, जोङो बेखौ मोनसे फोथायनाय दं। आरो बर'नि जा हारिमु बे हारिमुवा मोनसे गाब गोनां हारिमु होननानै जों साननानै लायो। मानोना बेवहाय मिथिंगाजों गासैबो गोरोबफानानै जों बेखौ बानायनानै लानाय, गोदोनिफ्राय सोलिबोबाय थानाय आजै आजौ समनिफ्राय। बेखायनो आं सान्दों जोंनि हारिमुवा अराय सम थांनानै थागोन आरो बेखौ फोथांनांगौ दायथ'आ जोंनि दानि लाइमोनफोरनि बिबान आरो बेखौ लामा दिन्थिनांगौआ बर'नि माहारियारि आफादफोरनि बिबानगिरिफोरनि बिबान होननानै आं सानो। बेनिखायनो दिनै बर'नि माहारियारि आफादफोरनि जा बिबानगिरि बिथांमोना सावरायलायनानै जों बेखौ बे हाबाफारिखौ लादों आरो जोंहा आरोबाव जों हारिमुखौ फोथांनो थाखाय बैसागुखौ फोथांनो थाखाय जोङो सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफाद होननानै जोंहा मोनसे आफादबो दानानै लानाय दङ आरो बै आफादा बैसागुखौ जोङो माबोरै फालियो, माबायदि खालामगोन, बैसागुखौ जोङो बैसागुनि मोसानायखौ जौसाङाव लाबोनानै बेखौ बुहुमनि जेरावबो फोसावनाय आरो फोसाबनायनि हाबाफारिखौ बे आफादा मावबाय थादों आरो बेवहाय जोङो बर'नि माहारियारि आफादखौ जयै खौसेयैनो जों बेखौ दिनैसिम मावबाय थानो हादों आरो उननि समावबो जों हागोन होननानै आं आसा खालामदों। बेजों लोगोसेनो आं बेखौ फोसावखानो सानबाय, सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादा बैसागु मोसानायनि सायाव बादायलायनाय हाबाफारि देग्लायबो लादों। फैबाय थानाय एप्रिल दाननि 22, 23 आरो 24 खालाराव
सानथामनि हाबाफारिजों एसबि बड' गोजौ फरायसालि गेलेग्रा फोथाराव जों लानाय जादों। दा बेनिखायनो हारिमु मोजां मोनग्रा बिथांमोनखौ जों खावलायदों जेरावखि थाया जायनिफ्रायबो जाया जाहाथे जोंनि बै हाबाफारियाव बाहागो लाफैयो आरो बाहागो लानायजों जोंनि हारिमुखौ आरोबाव गोजौसिनाव लांनाय हाबाफारियाव जाहाथे मदद होयो आं बेखिनिखौ खावलायबाय। आरो जोबनायाव इसोरा आफा इसोरा जाहाथे सोरगोनिफ्राय जोंनि नैबे मावबादाखौ मोजाङै मोजां मावफुंनायाव बोर सारस्रियो बेखौ इसोरनाव आर'ज खालामनाय जाबाय। गोजोन्थों। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256।